खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव 8 दाननि गोर्बोआव थानाय आइजोनि जिउ खहा, गुबुन 3 जोखोम। आगमनीनि हालाखुरायाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जायो, जायनि जाहोनाव 8 दाननि गोर्बोआव थानाय लिजातियर मुंनि सासे आइजोआ जिउ गोमायो, जाय लोगो लोगो जिउ खोमायो। बे जाब्रबथायाव गुबुन 3 शुभाजित साहा, अन्जलि माझी आरो दिलीप बिन मुंनि 3 सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय 3खौबो फाहामथायनि थाखाय धुबुरी मेडिकेल कलेजाव लांनाय जादों। जिउ गोमानायजों लोगोसे जोखोम जानाय सुबुंफोरा धुबुरीनि पालपारानि थागिरिमोन। बिथांमोनहा धुबुरीनिफ्राय NH-17 जानानै आलिपुरदुवार रेलवे स्टेशनसिम थांगासिनो दंमोन। आलिपुरदुवारनिफ्राय लिजातियरआ गावनि बिमाखौ लोगो हमनो थाखाय ट्रेन लानानै थांनो सानदोंमोन। AS01BD 4131 रेजिस्ट्रेशन नम्बर थानाय गंसे गारि आरो WB 57D 9983 रेजिस्ट्रेशन नम्बर थानाय गंसे ट्राकनि गेजेराव मोखांजों सौग्रावलायनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ आसामनि गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्माया 3 कंग्रेस दैदेनगिरिफोरनि हेंथायै दायगोनां मानहानि केस होनाय जादों। 500 कौटि रां खहा सुफुंनायनि दाबि खालामदों। गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नखरनि सायाव कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा गोबां अजद होनायनि उनाव बे खामानिखौ लानाय जादों, जायखौ आसामनि गिबि मन्थ्रिया नंखाय, गाज्रि आरो मानहानि गोनां होननानै फोरमायदों। जरहाट MP आरो APCCनि आफादगिरि गौरव गगৈ, आसामनि बिबानाव थानाय AICCनि गाहाय नेहाथारि जितेन्द्र सिंह आरो छत्तीसगढ़नि बारग' गिबि मन्थ्रि भूपेश बघेलनि हेंथायै मानहानि केस होनाय जादों। दिनै आं कंग्रेस दैदेनगिरि जितेन्द्र सिंह, भूपेश बघेल आरो गौरव गगैनि बेरेखा आंनि हेंथायै नंखाय, गाज्रि आरो लाजिनांथाव अजद होनायनि थाखाय 500 कौटि रांनि खहा सुफुंनायनि दाबि खालामनानै मानहानि गसर थिसनदों। जुदि बिसोरनाव साहस एबा माबाफोर फोरमान दं अब्ला बिथांमोनहा बिजिरसालियाव मोनफ्रोमबो दायफोरखौ फोरमान खालामनांगौ होनना ड शर्मा बिथाङा 4 फेब्रुवारियाव लिरदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ उत्तर प्रदेश मथुरायाव नखरनि 5 सुबुंनि गोथै सह पुलिसआ फोथैना लानायनि सन्देह खालामदों। पुलिसआ नखरनि बिमा-बिफाजों बानायनाय भिडिअ'नि अनगायैबो मोनसे सुइसाइड न'ट आरो इनजुराव लिरनाय मेसेजबो मोननो हादों। मथुरानि सिनियर पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट श्लोक कुमारआ फोरमायनाय बादिब्ला जिउ गोमानाय सुबुंफोरखौ 35 बोसोर बैसोनि मनीष कुमार मुंनि सासे आबादारि, 32 बोसोर बैसोनि बिथांनि बिसि आरो 3 उन्दै गथ'फोर, फारियै 2 फिसाजो आरो 1 फिसाज्ला होननानै सिनायथिनाय जादों। बिथांमोनहा गावसोरनि न'नि मोनसे खथायाव गोथै सह'खौ मोननाय जादों होनना बुङो। खौरां मोननाय बादिब्ला सुइसाइड न'टनि कन्टेन्टनि सोमोन्दै आरो भिडिअ'नि सोमोन्दै गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला मनीष कुमारनि फंबायआ जाथायनि बागै मिथिहोयो। जेब्ला गथ'फोरा फुङाव गेलेनो ओंखाराखैमोन अब्ला मनीषनि फंबायआ इनजुर बारनानै न'नि सिङाव थाङो आरो दरजाखौ सिफायो। नखरनि सोद्रोमाफोरखौ थैनाय नुनो मोनो। बिथांजों लोगोसे गामिनि गुबुन सुबुंफोरबो दंमोन होनना SSPआ बुंबावो आरो गोथै सह'फोरखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरनाय जादों होनना बुङो। गुबुन मोनसे खौराङाव दङ धिंनि उदनतुलाखौ हाथियार लानानै लुथिनाय, फालांगिरिखौ हुमखि होदों, 3,10,000 रां खावदों। धिं ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव लुथिनायनि खौरां मोननाय जादों, जायनि जाहोनाव सुबुं माहारिया गोबां गिनाय आरो रागा जोंखांदों। खौरां मोननाय बादिब्ला दायनिगिरिफोरनि मोनसे हानजाया जायगानि फालांगिरिनिफ्राय सिखा आरो आयेन बेरेखा हाथियारजों हुमखि होनानै 3,10,000 रां खावदों। भुगिनांनाय सुबुङा बे एखे गामिनिनो 5 सुबुंफोर, फारियै बाहिदुल इस्लाम, नाजिरुल इस्लाम, इक्रामुल इस्लाम, अजहर उद्दिन आरो शक्लिन आहमेदनि सायाव लुथिनायनि अजद होदों। बिथाङा बुंबावदों दि बे दायखौ बाहिदुल इस्लामनि दैदेननायाव खालामनाय जादों, जायखौ बिथाङा जायगानि माफिया सुबुं होननानै बुंदों।
अजदनि बादिब्ला मोजामिल हुसैना 9 फेब्रुआरि समबारखालि धिं SBI दालायनिफ्राय 3 लाख नोगोद रां दिहुनदोंमोन आरो न'फारसे थांगासिनो दंमोन। बे समावनो 8011516042 मबाइल नम्बरनिफ्राय फन कल फैदों। फन खालामग्राखौ वहिदुल इस्लाम होननानै मिथिनाय जादों। बिथाङा गावनि न'सिम फुस्लायनानै फैदोंमोन। जेब्ला बियो सफैयो अब्ला गेटखौ बन्द खालामो आरो फालांगिरिखौ न'नि सिङाव खानानै दोनो। बेनि उनावनो वाहिदुल इस्लाम आरो बिनि लोगोफोरा गाग्लोबजानाय सुबुंखौ गोबौ हाथियार आरो आयेन बेरेखा हाथियारजों हुमखि होदों, जायनि थाखाय बिथाङा 3 लाख रांनि नोगोद रांखौ गथायनो गोनां जायो। बेवहायनो थाद'नाय गैयालासे दायनिगिरिया भुगिनांनाय सुबुंनि बेंक एकाउन्टनिफ्राय अनलाइन पेमेन्टनि गेजेरजों मस्क्रा बेगम मबाइल नम्बर 6009278229 जों सोमोन्दो थानाय नम्बराव 10,000 रां ट्रेन्सफारबो खालामदों। गासै 3,10,000 रां लुथिनायनि उनाव दायनिगिरिया फालांगिरिखौ हुमखि होदों दि जुदि बे जाथायखौ खोन्थायोब्ला बिनि सायाव गोख्रों फिनजाथाय जागोन। जाथायनि उनाव भुगिनांनाय सुबुङा गासै 7 दायनिगिरिफोरनि हेंथायै दुमदुमिया पुलिस आउटपस्टआव लिरनाय FIR होदों। अजदनि सायाव बिथा खालामनानै दुमदुमिया पुलिसआ जाथायनि सायाव गिबि नायबिजिरनायखौ जागायो। बे जाथाया गासै धिं ओनसोलाव गिनाय आरो दुंहाव थासारि सोमजिहोदों। थागिबिफोरा थाबैनो पुलिस राहा लानो आरो लोब्बा थानाय सुबुंफोरखौ गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ गेस लिक जानायनि उनाव बेंगलुरुनि आइजो आरो नसुंसेनि सुबुङा बेरफ्रुनायाव जोखोम। समबारखालि बेलासियाव सानजा बेंगलुरुनि गंसे थाग्रा बिल्डिंआव LPGजों सोमोन्दो थानाय बेरफ्रुनायनि जाहोनाव सानै सुबुङा गोब्राबै खामनो गोनां जायो। बे जाथाया केआरपुरम ओनसोलनि मन्जुनाथ लेआउटआव मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव जादों। खौरां एजेन्सि आरो नायबिजिरगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला मोनसे सन्देह गोनां गेस लिक जानायनि दान्दिसे उनावनो गंसे न'नि सिङाव बेरफ्रुदों। बे जाथायाव न'नि बिगोमा 46 बोसोर बैसोनि पुर्णिमा आरो नसुंसेनि 40 बोसोर बैसोनि वेंकटेशआ जोखोम जायो। खौरां मोननाय बादिब्ला खाथियावनो थानाय वेंकटेशआ न'निफ्राय गेसनि मोदोमनाय मोनदोंमोन आरो पुर्णिमाखौ सेरनायनि सोमोन्दै खौरां हरदोंमोन। रिपर्टनि बादिब्ला जेब्ला पुर्णिमाया नायनो थांदोंमोन आरो लाइटखौ अन खालामदोंमोन अब्ला जथायनाय गेसआ अर जोंदोंमोन होनना मिथिनो मोननाय जायो, जायनि जाहोनाव मोनसे गोख्रों बेरफ्रुनाय जायो आरो बेनि उनाव मोनसे गिदिर अर जोंखाङो। पुर्णिमाया गोब्राबै खामग्लिदों, फारसेथिं वेंकटेशआबो गोब्राबै जोखोम जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सानैखौबो नोगोरमानि फाहामसालियाव लांनाय जायो, जेराव दासान्दि बिसोरो फाहामथाय लागासिनो दं। अर खोमोरग्रा आरो इमारजेन्सि सिबिथायनि मावथिफोरखौ जाथायथिलियाव लिंहरनाय जादों आरो जाथायनि दसे उनावनो सौहैदों। बिथांमोनहा अरखौ खोमोरनो हादों, खाथि खालानि सम्पथिफोरखौ आरोबाव खहा खालामनायखौ होबथायो। पुलिसआ केआरपुरम पुलिस थानायाव केस थिसनदों आरो बेरफ्रुनायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ 5 सेकेन्डआव मोननै गुलि गावनाय। ल'नि फरायसाया हिन्जाव लोगोखौ गुलि गावनानै बुथारो, उनाव गावखौनो गुलि गावनानै लायो। पुलिस डेपुटि सुपारिन्टेन्डेन्ट जगबीर सिंहआ फोरमायनाय बादिब्ला 19 बोसोर बैसोनि सन्दीप कौरआ जायगायावनो जिउ गोमायो। दायनिगिरि 20 बोसोर बैसोनि प्रिन्स राज सिंहखौ अमृतसरनि गुरु नानक देव देहा फाहामसालियाव थिसननाय जायो, जेराव बिथांनि हालोदआ गोब्राब जानानै दं। बिथाङा बुङो दि भुगिनांनाय आरो दायनिगिरि सानैबो दलित आरो तरनतारननि उस्मा गामिनि माई भागो ल' कलेजनि 7थि बोसोरनि फरायसामोन। बे जाथाया थाखो जागायनायनि माखासे मिनिट सिगां जादों आरो थाखो खथायाव फज'नाय CCTV केमेराजों सेबखांजादों। तरनतारननि सिनियर सुपारिन्टेन्डेन्ट अफ पुलिस सुरेन्द्र लाम्बा बिथाङा बुङो दि बुथारनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गिबि नुनायाव बिसोर लोगो बायदि नुदोंमोन, जानो हागौ लोगोआ गाज्रि जालांदों। बेयो गासैबो नायबिजिरनायनि बाहागो। दायनिगिरिनि हालोदआ गोब्राब हालोदाव दं। बिथांनि बिफाया CRPFआव खामानि मावो आरो पान्जाबनि बाहेरायाव थिसनजादों। बे दायाव बाहायनाय हाथियारा बिफानि नङामोन आरो जानो हागौ आयेन बेरेखा जानो हागौ होनना SSPआ बुङो। गुबुन मोनसे खौराङाव दङ मेरठ दिल्ली राजालामायाव जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा आरो 3 जोखोम। मेरठ दिल्ली राजालामायाव समबारनि हर गेजेराव मोनसे जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा जायो आरो 3 सुबुंफोरा जोखोम जायो होनना पुलिसआ मिथिहोयो।
बे जाथाया गंसे ट्राक आरो गुबुन मोनसे गारिनि गेजेराव जाब्रबथाय जादों होननानै नयडानि उफ्रा डिपुटि कमिशनार एडिसिपि मनीषा सिंहआ फोरमायदों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।